मानसिनि जिउखौ ना माब्लानि समाव मा जायो रावबो जेबो बुंस'नो हाया। दान्दिसेल' जों आं मानि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, आदा मनेस्वर गोसोखांदों आं जेब्ला केम्पआव लोगो मोननानै बे आदा मनेस्वरखौ आं मोजां सिनायथि जालायदों। आंनिनो आनैनि फिसाज्ला सासे असे बिरलां नार्जारि, बिनि बाथ्राखौ बुंनायाव बे आदा मनेस्वरजों एसे खाथि सोमोन्दो जानायफोरबायदि मोनदोंमोन। आरो आं गेजेराव गोलाव सम गेप्सबो जाबायमोन, कन्टेक्ट गैलायामोन। गोलाव सम कन्टेक्ट गैया, गोलाव सम फन नाम्बार दङ खिन्थु फन नाम्बारबो फन खालामलायनायबो जायामोन, गोलाव सम जाबायमोन। जेब्ला दाखालि साननैसोनि सिगां मास मोनथामसोनि सिगां आदा मनेस्वरजों आं थाब थाबनो रायलायबाय थानाय फनावहाय गोबां एडभाइस हरोमोन आदाया, गोबां बाथ्रा हारिनि सेन्टिमेन्ट गोबां दं आरो बिनिफ्राय गोबां बाथ्रा सोलोंनो मोन्दों होननानै आं सानो। जेब्ला फार्स्ट टाइम आं बिनि न'आव थांदों, बिनि उदैखौ आं खनसे नायनो मोन्दों, 16था गुलि, बिनि उदैया ओरै हाबदों ओरै ओंखारदों, ओरै हाबदों ओरै ओंखारदों। इसोरनि अननायाव गोलाव सम लास्टिंबो जादोंमोन आरो थांनाबो दङमोन आदा मनेस्वरा। आं सोरजों जादों बे जाथायखौ आं बुंफोरनो सानाखै आरो बुंफोरनानैबो मा लाब गैया। बेखौ जेब्ला बे जाथाया जालाङो अब्लानि समाव आदाया गोलाव समनो मिडिया फैया, रावजोंबो नुजाया, मिथिया। जाय गुवाहाटि कलेजाव जायफ्रा गुवाहाटियाव जेब्ला जाय थाहैयो आरो बेजों जायफ्रा क्ल'सआव थायो बैसोरसो बिनि जिउ जारिमिनखौ मोनथिगौ। आरो जायफ्रा क्ल'स गैया, दिनै जों फेसबुकफ्राव नुयोब्ला जानला मानला बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौसो बुंलाबायनायखौ जों नुनो मोनो। माब्लाबा नैबेफोरबायदिखौबो मोजां, बेफोरनि फारसेबो जों बर'नि गेजेराव माबायदि दङ मानसिफोरना, बेफोरबायदिखौ एसे गोसोखांनांगौ। दुखु मोनदों आं गोसोआव, माने माबा मोनसे खहा जानायफोरबायदि मोनदों, गावनि असे बायदि मोनदोंमोन। खिन्थु गावनि असे माने मानसिखौ गोमानायफोरखौ माने बिराद गिदिर खहा बायदि मोनदों आं। मानो होनना बुङोबा बिनिफ्राय जे खनसे फन सावरायो बिराद मोजां बुजायहरो, मोजां खोथा बुंहरो, मोजां एडभाइस हरो। जेब्ला आं इउटुबफ्राव माखासे बाथ्रा बुङो, आदाया बुंहरो मोजां पइन्टफोरखौ लानानै खालामबाय था, बेफोरबायदि गोबां एडभाइस हरो, गोबां एडभाइस हरो, मोजां बाथ्राफोरखौ बुंहरो। बिनिबो गोबां साहस दं, बिनिबो गोबां साहस, बिनि गोबां बाथ्रा बुंहरनायाव माने राव गैयिफोरबायदि जानानै दं, दुखु नाङो। जों मैयानि दिनावल'सो बयबो जोंनि नैबे गुवाहाटियाव आसाम एसेमब्लिनि गेट मोखाङाव ना सार बिस्वजित दैमारिनि जोंनि बे बायखोन्दा नेरसोननि गायसन सानाव मोजाङै स्टेटमेन्ट होलायनायफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन। बैफोर बाथ्राफोरखौ माब्लाबा रिंखांफैयो, जों बर'नि गेजेराव एसेब्लाबो गोहोम गोग्लैदों। बेफोरबायदि बर' सुबुङा बा बेफोरबायदि गोरों मानसि जानला मानला खौरां बिजोंफ्राव बियो ओंखारलाबायामोन। गोबां समाव मैयानि दिनावहाय गोबां मानसियानो बे आदायाखौ मोनथियामोन, खिन्थु दिनै रुंसारि जानायजों लोगोसे गोबां मोनथिदों। थ' जेखियानो जाला, गोलाव बाथ्रा बुंबाय, बे आदानिसिम जाखिनि थांना थानायाव मावबोनाय आदानिसिम रोजा रोजा एकदम सेलुट बावहरो। आरो बिनि जाखिनि रायजो राजानिसिम जेसेबां ना खामानि मावलांनाय बेफोरखौ जों बावनाय नङा आरो गोसोखांबाय थागोन। नाजानि गाबोनफोर सार बे आदानि जिहेथु रुंसारि जानाय न'आव दिनै सफैबाय। आंनि बिदा सासे दंबावो, बिबो दिनै थांदोंमोन, खोनानाय लगे लगेनो बिदा सासे दं, बे होसोलांदों। खौरांफोरखौ माने रिपर्टफोरखौ हरबाय थादों, दे बेफोरबायदि बेफोरबायदि मानसिया सफैनाया बावाखै। थ' बै आदानि मनेस्वर ब्रह्म आदानि माखासे बिबुंथिखौ एसे खोनासंनानै लानि। मानसिया जोबलांबाय, बे बुहुमखौ नागारलांबाय, थेवबो जों एसे खोनासंनानै लानि। दिना जोबोद जोंनि बर' माहारि एबा। सारा बर' कसारि फोलेरनि मोनसे गोग्गाथाव दिन आरो जारिमिनारि दिन जानानै थासिगोन। दिनैनि बे आसामनि जारिमिनाव जोंनि कसारि सोदोमस्रिनि गोमालांनाय जानाखि सोदोमस्रि, नाख्रेबजानाय, सुसिजानाय बर' माहारिनि कसारि फोलेरनि जानाखि अन्थाइ खाम्फानि मोनसे जारिमिनारि नेरसोन, बेखौ एसेमब्लिनि दरखं मोखाङाव गायसननो हानाया जोंनि दुलाराय बर' कसारि माहारिनि गोग्गाथाव बाथ्रा। आरो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा, दिनै जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव स्पिकार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आरो जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरि कमल गयारि बिथांनि आखाइजों दिनैनि बे अन्थाइ खाम्फाया गायसनजाबाय। बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हागौ जे जेब्लासिम प्रिथिबिया एबा बे बुहुमा थांनानै थागोन, अब्लासिम बे अन्थाइ खाम्फाया जोंनि सोदोमस्रि, जोंनि हारिनि सिनायथिखौ होलांबाय थागोन। आगोलावबो होबोदों, सेन्सुरि आफ्टार सेन्सुरि डिमापुरनि अन्थाइ खाम्फायानो बर'नि सोदोमस्रिखौ दिन्थिबोदों, बुंबोदों। बेबादिनो दिनैहाय आरो गोदान मुगायाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरिनि आखाइजों दाजानाय बे अन्थाइ खाम्फाया सेन्सुरि आफ्टार सेन्सुरि बुहुमनि बिखायाव दिन्थिलांबाय थासिगोन, जोंनि बाथ्राखौ बुंबाय थासिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि सिनायथिया बुहुमनि दरबाराव जेब्लाबो गोजों जानानै थागोन। गोजोन्थों।